नै जोंना आइया नै माइ गायनानै मेंग्लिजोब्बायनो ओमफ्राय नै आबायासो ओंखाम ओंख्रि संजोब्बाय नै फारौ नै एवनाय मानै फारौ ओमफ्राय ना मासे दङ बै दुब्लि बारियाव मोनबोनाय खोमा नै ना बायना लाबोदोंमोन आइया हाजिरा मावनायजों एवथुमना दोनसै फवासेल' जोंना फेमिलियानो साथामल'खा नालायथो आइ आबा नै ओंखाम ओंख्रि संबावला जि आजादिथार आंबो दानि बावैसो सौफैखादो आरो दुगैखांबाय साइसआव खामानि मावना फैनानै नै फारौ दै बियो गाइस फारौ बेदर बिदै जहल संबालाय गोथाव जायोमोन बिदै जहल संबाय जाबाय थाखायो जोंहा सम सम दा ओंखायनोथ' ओरैनो फ्राय एवदों आरो दा ओंखाम सोमजानोसै सोमजानानै बेखौ जानोसै आरो एखेबारे ओमफ्राय बे नाखौ एवथुमनासो दोनगोन गाबोन फुङावसो जागोन गाबोन खामानियाव थांबा जालांनांगौ फुङाव ओंखाम हाबाना जानला मोनला मिरामिसजों गाइस लोगोफोर नै बे अमानि अफ्रि बायनाय मालायनाव सेरेब सावग्राफोरनिफ्राय दे खुरुलांदोसो ओंखामा फैसाफोरबो गैयाना गाइसनि हाजिरा मावबायबायनानै ना फवासे लाबोदों नङाबालाय सेरसे गाहाम जायोमोन आरो अमा बेदरफोर हाथाय दिनाव आरो दा हाथाय मोनथ'वाखै नै खुमब्राबो थाइसे दं माथो नै ओंखामा खुरखांबायानो माथो दानि बायजोआव थांना फैदोंमोन आं जानो लुगैना हामथारला नै बेखौ मासे जाग्रोसैलां माबा सिथासे मासेसो नायलांबाय सरि खुमब्रा हगारलाबायनांगौ आलां फालां मालाय सिख्लाफोरा बाला मालाखौनो हगारो माथो हिन्जावसाफोरासो दुसि जायो जोंनि सेंग्राफोरा माथो साबसक्राइब खालामथारालै गाइस लोगोफोर थाब थाब साबसक्राइब खालामथार दे नायसै नै आइया दासो नंखायखौनो लासाव नै एवथुमफ्लाबाय माने गाव गथा गथा एवथुमनो रोङोनो आरो नै सैमायाबो जोंना बाहेरायाव नेगासिनो दं र' सेन्देल खुनां गाइस मालाबा सेन्देलखौनो बावगारला ओंखाम जानायानो हा गुसुथारना ओइ माइ डग फ्रेन्ड दलद था दे बेयावनो जेराव थांनाङा देन्जार गाजालै सैमाफ्राबो सिल सिल जाथारदों साला साइसनो गोजां बोथोरावसो दादु जालाजोबो गाबोन फुङाव जानानै थांनांगौ सालाखौ खै पिसलै सथाम 8थाल' थेवबाबो सथाम जागोनलां आंनो बांसिन होयो आरो फारौ बेदरा सोमजाबावनोसै गाइस ओंखामखौ आयदै सोमजायाबाबो जानो हागोन संख्रि सारस्रिनानै बिदै सङाखै जाना बारा बिदै संला संलि गैयालै ओंख्रिया मोनसे मोननैल' थाखायो बिदै गोनां मालाबा सम थायो आरो बांसिन बेदरबाथाय बेदर ओंख्रिजों जाजोबनांगौ जायो आरो बारा बायलु बाला मैगं जायालै माबा थास' बिबार थास' आथिं थास' बिसं बेफोर जायो आरो ओमफ्राय बहल दालि आलु सम आरो आलुआ बांसिन दालिया खम उदै गिदिर जायोलै दालि जाबा गुसु खालामनांगौ र' गाइसनि खब'से जाग्राना देखायसैलां ओंखाम गोजा ओंखाम मोनो हाफ्रुबावबायसो दै सोमना लाग्रोखानोसै र' आं गाइस दै होखानोसै आं बिदिबासो भिटामिन जायोलै लकेल माइरंबावसो गाइस लोगोफोर न'आवनो गायनाय भिटामिन जायो लकेल माइरङा परिमल रनजितमोनथाय रनजित गाइस रनजित ना परिमलसो नामाब्रा रनजित बारा थांबाय नामालै संख्रिया जाखानोसै नामाब्रा मोनबायबा मोनाखै मा एवथुमदोंसो बावा बिराद टेस्टि खुसेंग्रा मासे नै सावजानोबा नै ओइ नै सावजानांगौलै र' सालाखौ लाइटजों फैदों सावबायबो गाइसैनि खुसेंग्राखौ नैलाय साला फारौ बेदर हारसाफोरनिबा दरसे जाबानो बा बुहुद फारौ मासेबानो बिसिना 10 जन मानसि जायो गाइस लोगोफोर जोंना नै मानैयानो साथामजों थोबावासो ने ओरैनो जोंनालाय साथाम फेमिलिल' आरो ओमफ्राय बेकग्राउन्डआव आयंमोन दं आमाइमोन दं आरो आयंमोननि न'आथ' न' खाथियावनो
जोंहानि आमाइमोना बाक्सा रङियावसो आमाइ होनखो ना आयं होनब्रा आमाइमोनालै बाक्सा माबायावसो रङियावसो गासै लोगोफोर नै बानलु सिब्रु सोलानांगौ बानलु सिब्रुखौबो खुसिया खामसिगोन नैनि बावगारबाय खोमा खामथ'वाखै नुगोना नुवाखैलै गासै लोगोफोर नांगौबा देंगोलाव होनानै साफायग्रो एबार खेबसे साफायग्रो गोलाव देंगोलाव नै गाइस नै खुसेंग्राया नै मोनबाय नै सावनानै हरबाय नो जानोबा ससे जादो जायानो सु दं नामाब्रा सुआलाय थाखायो दाख्लै गाइस खुसेंग्रा बुरजा जावनानै जादोंमोन जोंहा एवनानै बेखौ साफायनो बावदां भिडिअ खालामबावदां एबार खेमसे खुसेंग्रा जाबावबाथाय भिडिअ खालामगोन आं जावना होनदोंमोन ना जावनो मोनाखै नै ना बेयो ना एवनाय मासे एवनाया नै आइनि जानायखौ नायलाय हा नाबथालाय नै आखाइजों आथिङाव बावसो नाबथानायाबो जि मेंग्लिजोब्बायनो माइ गायना फैनानै हाजिरा गायनानै मेंनायालाय आंबो मेंबाय अबसे होनबाबो जोंना बारा मेंद्रायाखै आरो जिरायनो मोनोना रेलवेआव बानलु सिब्र आंना बेदरा जोबसिगोन माथो बिसिना जोबाखै नै बिदिखौ लोंजोबनांगौ र' गाइस लोगोफोर होमब्ला दै लोंलाय नांला बोलाखोबा बिदिनो जाखांसिगोन र' गाइस दसेल' दासो रोदा रोदा हाबजोबसिगोन खामानि मावलाबायनो हासिगोन आरो बिनि सायाव फारौ बेदर एमान सक्तिखौनो जाबावबायसो बिदिनो एवना जानांगौ दाथ' गाइसनि ओंखामा जाखांबायानो नै भिडिअ'आबो जोबनायनि लामायाव फैबाय आरो गाइसना आं लोगोफोर भिडिअ'खौ जेसेबां हायो एसेबां जानला मोनलाबाबो होनो नाजाबाय थागोन आं एखेबारे साबस्क्राइब कमप्लिट मनेटाइजेसन अन खालामनो नाजाबाय थागोन आं नोंथांमोनाल' सापर्ट होदो एखेबारे साबस्क्राइब खालाम शेयार खालामना हो भिडिअ'खौ नायलाबायनानै लाइक थुलाबायना हो जानला मोनला कमेन्ट हरलाबाय नोंथांमोना बिदिबा आं दिनैनि ब्लग भिडिअ'आ बेखिनियावनोसै नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट होलाबायदो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय गाइस नै दासो ओंखाम जाखांनानै दसे होदों नै भिडिअ'खौनो लास्ट इन्ट्र' होखांबायमोन आङो दहायनो होनांगौ गेजेरावनो बखिबाय थानायावनो बाय बाय टाटा बारे बा सैमाया नै माथाम सफैना दङ ओंखाम जाखांबाथाय ओंखाम होफैदो सैमानो हगार लामाया सोलायनाङा माथामबो
जा जा राननानै बादावदोंसो आं बुंनायखौ साला नैबे बोरायथारबालै खमबाबो जाबायदां 8 बोसोर 10 बोसोरसो मेगन नुबावलासो बारा नैबे माबाया दासो बोसोरसेयानो जायाखै बियो दाख्लै बावैसो जोनोम जानाय इयो सालथार जाबाय होनबाबो बारा गोमोन नङा बारा दांलाबायाना सैमाफोरखौ जोङो नैबे मासेया गोमोनथार दानो खर' बिलिरबा दानो माबागोन होनबाबो दांलाला दा सैमा खोमोन सिथाबलाजोबसो जा मोजाङैनो मोजां